दा बे समाव बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो गिबियावनो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे गोलाव सम सोमावसारनायाव सालबारि ओनसोलनिफ्राय मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो मुंख्लं जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरा अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो, बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आरज गाबबाय। बे गोलाव सम सोमावसारनायाव पुलिस मिलिटारिजों बुजानांनाय, जेल जानांनाय, बायदिसिना खस्थ' जानांनाय साफ्रोमबो बर' फिसानिसिम आङो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। मुंख्लं नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि दुखु मोननाय आरो सिबिनायखौ बे समाव आङो बावहरबाय। लोगोसे गोलाव सम एनडिबिनि सोमावसारनायाव नोंथांमोना मदद होबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव गावनि पकेटनिफ्राय फैसा गारनानै गामि ओनसोलनिफ्राय गरफा गरनै फैसा खांनानै राजा लामा, रेल लामा होबथानाय, दिल्लीयाव, गुवाहाटीयाव आरो गुबुन गुबुन सुबुं गौमाफ्राव सोमावसारनाय हाबाफारिफ्राव बाहागो लाहैनानै बे सोमावसारनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो नोंथांमोन बयनोबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो रोजा रोजा साबायखरखौ बे समाव बावहरबाय। दा मानगोनां रायजोफोर, नोंथांमोना जोंखौ सागानगिरि होननानै एबा सागानगिरि हान्जानि सोद्रोमा होननानै माखासेखौ बरायदों आरो बे बरायनायखौ जोंनि दिनै नाजावदों। नाथाय जोंनि खामानिया बरायनाय आरो बरायजानायावनो बियो जोबनाय नङा। जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। जेरैबायदि बे गोलाव समाव सोमावसारनायाव नोंथांमोना जोंखौ फोथायनानै, दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै, एनडिबिखौ फोथायनानै, गुबुन गुबुन बर'नि हान्जाफोरखौ फोथायनानै सोमावसारनायाव बारसोमदोंमोन। थिग बेबायदिनो सोमावसारनायनि गेजेरजों मा मोनखो मा मोनाखै दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होनांगौआबो जोंनि बिबान। मानोना बे सोमावसारनाया दैदेनगिरि साफा सानैनि सोमावसारनाय नङा, बेयो दुलाराय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय। सोमावसारनाया सासे सानै मानसिजों जाफुंसार जाया। जेला मोनसे सोमावसारनायाव बे हारिनि गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बारसोमो, बाहागो लायो, थोंजोङै खेंसालियै बे सोमावसारनायाव बयबो गासैबो बिथिंनिफ्राय गोसो मोदोम होनानै हास्थायनायजों लोगोसे बाहागो लायो, अब्लासो सोमावसारनाया जाफुंसार जायो। मानगोनां रायजोफोर, नोंथांमोना जोबोद मोजाङैनो मिथिगौ बे सोमावसारनाया बर' हारिनि जिउखौ, बर' हारिया थांना थानायनि जि जोंनि जिउखौ बिखौ गोलावनिफ्राय गोलाव खालामदों। मोनसे समाव मालायनि सोबख'जानाय, नासयजानाय, गादबजानायजों बर' हारिनि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबायमोन। जेब्ला बै खोथाखौ बुजिनानै 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनानै राव थुनलाइ जौगानायनि हाबा मावनाय, 67 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो PTCAखौ जोनोम होनानै राजखान्थि मोनथाय आरो समाजखौ बायदिसिना जेंना जेंसिनिफ्राय बोस्रांनायनि हाबा मावनाय आरो बिनि उनाव फैनानै 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सुबुं दारा खान्थिजों गोख्रोङै मास पिपोलखौ लानानै, रायजो राजाफोरखौ लानानै गणतान्त्रिक सोमावसारनानै आलादा रायजो बिनाय आरो बिनि उनाव एनडिबि BLTनि हाथियार लानानै सोमावसारनाय, बे गासैबो गोलाव समनि जारिमिनजों बर' हारिया दिनै नैबे थासारियाव फैनो हादों। दा बेनिखायनो जोङो दिनैनि समाव बै जोहोलावफोरखौ गोसोखांनांगोन, जाय जोहोलावफ्रा बर'नि मोनसे मोनसे गोख्रों आफादफोरखौ दानानै हारि दानायनि हाबाफारिफोरखौ फोसावनायजों लोगोसे गावनि उखैहाब गांहाब गोबां खस्थ'नि गेजेरजों, सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों हारिनि थाखाय खामानि मावबोदों। बै जोहोलावफोरखौ जोङो गोसोखांनांगोन। दा मानगोनां रायजोफोर, नैबे समाव आं बेखौनो बुंनो सानो, बर' हारिया दिनै सानसेयैनो जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि नांगौमानिखौ बिनानै मोनाखै। दिनै जोङो बे थासारिसिम, बे अबस्थासिम फैनो थाखाय जोङो गोबां लामा हान्थिनो गोनां जादों। बै 6 बोसोरनि सोमावसारनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1135 जन मानसि थैनो गोनां जादों। गोबां जिनाहारि जादों, न' बां सावजादों। BLTनि सोमावसारनायावबो गोबां मानसि थैदों। एनडिबिनि सोमावसारनायावबो रोजा मानसि थैदों। दिनै बे
रोजा रोजा मानसिफोर थैनायनि उनाव जोङो मोनसेनि उनाव मोनसे मोननो हादों। दिनै जोंनि दिनैनि बे बिथाखौ जोङो सोरजिनो हादोंब्ला जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय, जोंनि मेंनो रोङै गिनो रोङै थाद'नाय गैयै बर' माहारिनि जांख्रिथायाव बाहागो लाबोनायनि थाखाय दिनै बर' हारिया बे थासारियाव फैनो हादों। दा नंखायनो दिनैनि समाव आं फिन बुंनो नागिरो नोंथांमोनखौ, दिनै मोनसे सागान होबाय, मोनसे गोरोबथा जाबाय थांनाय 27 जानुवारियाव, नाथाय बेजों लोगोसे जोंनि जांख्रिथाया जोबनानै थांबाय बिदि मालाबाबो जानो हाया रायजोफोर। मोनसे हारिया थांना थायो जांख्रिथायनि गेजेरजोंसो। जांख्रिथाया गोबां रोखोमनि जानो हायो। बे राजखान्थि मोन्थायखौ मोननो जांख्रिखांनाय, समाज दानो जांख्रिखांनाय, रांखान्थि जौगानो जांख्रिखांनाय, सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो गुन गोनां सोलोंथाइ लानो जांख्रिखांनाय, समाजनि गासैबो गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै सोद्रोम आरो गोग्गो समाज दानो जांख्रिखांनाय। जांख्रिखांनाया गोबां रोखोमनि जानो हायो। जाय समाज, जाय माहारिया, जाय जाथिया, जाय हारिया दिनै मुलुगाव गोब्राब खामानि मावनो हादों, सोमावसारनो हादों, बे हारियासो थांनानै दङ आरो बे हारियासो थांना थानायनि जग्य होननानै आं सानो। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, जोङो दिनै जोंनि खोथा बाथ्राफ्रा लिडारफोरनि, माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि उल्थां फाल्थां जादों। सोरबा बुंदों बिसोरो कमप्रमाइज खालामबाय, सारेन्डार खालामबाय, बायदिसिना खोथाफोरखौ बुंनानै जों जेबो मोनाखै, बिटिआरआ जेबो नङा, आमुक तामुक बायदिसिना बुंनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरदों। नाथाय जोङो बेखौ मोजाङैनो मिथिगौ। जोङो बिएसि सुक्ति खालामनाया जेबो जायाखै होननानै मालाबाबो बुङाखै, बिटिसि सुक्तिया जेबो जायाखै होननानै मालाबाबो बुङाखै, दिनै बिटिआर सुक्तियाबो मालाबाबो जोंनो जेबो लाबाखै होननानै रावबो बुंनो हानाय नङा। बै समनिफ्रायनो जोंहा थांखिमोन, जोंनि सुथुरफ्रा जिहेतु जोबोद गोख्रोंथार, जोंनि फिसा फिसा जेंनाफोरखौबो जांख्रिखाङालासिनो, सोमावसारालासिनो, थै होआलासिनो, गोलोमदै बोहैयालासिनो होनो नागिरा। दा नंखायनो आगानसे आगानसे दावथ्रोद लांनानैबाबो थांखियाव सहैनांगोन होननानै जोङो जोंनि हारिनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबोदोंमोन। 1993 मायथाइयाव बै समनि जि गोरोबथा, बै समनि थाखाय बेनो मोजां गोरोबथामोन। मानोना बे गोरोबथाखौ खालामाबा बर' हारिनि अबस्थाया गाज्रि जाबायमोन। बेनो बै समनि मोनसे मोजां गोरोबथामोन। उनाव नुबाय बे गोरोबथाजों गांनाय उखैनाया सुफुंजानाय नङा। बिनिखायनो आरोबाव सोमावसारनानै 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जाबाय। आरो बै समनि बेनो जोंनि मोनसे गोनां गोरोबथामोन, जायनि थाखाय दिनै बिएलटिजों बे गोरोबथाया जादोंब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा, जेसेबां आफादफोर दङ बेखौ मदद होदोंमोन। मानोना बै समनि थाखाय बेनो मोनसे मोजां गोरोबथामोन। आरो बिनिफ्राय फैनानै बे गोरोबथाजों जाजोबनाय नङा, बे खोथाखौ बुजिनानै बेराफारसेथिं एनडिएफबिनि जि सिजफायार जानाय गोलाव सोमावसारनायनि उनाव बेखौबो मोनसे फिनिशिंआव लाबोनांगौ होननानै एनडिएफबि, एबसु, जयेन्ट एक्सन कमिटि बायदिसिना राजखान्थि हान्जा गोरोबलायनानै सानलाय हलाय खालामनानै सानसुमैफोरनि बोसोन लानानै जोङो खौसेयै सोमावसारबोदों। आरो सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो नायबोदों, जोङो सोमावसारनायखौ बेसेबां गोलाव लांनो हागोन आरो हाया, बेजों जोंहा मा लाब जागोन आरो जाया, हारिनि थाखाय बबे बेस्ट मोनसे खामानि जागोन, बेखौ जोङो नायबोदों। आरो बे नायनानै फैयै फैयै जों नुबाय दिनैनि समाव मोनसे सम जाबाय। बे समाव बे गोरोबथाखौ खालामाबा गोरोन्थि खालामनाय जागोन। बिनि थाखायनो दिनै मोनसे सम आरो थासारिनि खावलायनायखौ लाखिनानै बर'नि जेसेबां हाथियार लाग्रा हान्जा बिथांमोना थांनाय सिजफायार जानाय 14 बोसोराव बायदिसिना थासारियाव गोग्लैनानै मोनसेनि उनाव मोननै गावस्रानो गोनां जादोंमोन। दिनै गुबुन सुथुरफ्रा जोंखौ थेर बेथेर खालामनो नागिरो, गावस्रा होनानै बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय लाबोनो नागिरो। बै थासारिखौ बुजिनानै नैबे गोरोबथाखौ खालामनो गोनां जादोंमोन। आरो दिनै बे गोरोबथाखौ जों सागान होगिरिफ्राल' मोजां होननानै बुंदों बिदि नङा। दिनै भारत सरकारनि प्राइम मिनिस्टारा फैनानै बुंदों बियो बेसेबांबा मोजां मोनसे गोरोबथा। दिनै इन्डियानि मानसिफ्रा, भारतनि मानसिफ्रा बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ होननानै बुंदों। माबायदि गोजोनखौ लाबोयो, माबायदि खौसेखौ लाबोयो, माबायदि जेंना सुस्रांनायनि लामाखौ सङो, बेखौ बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ होननानै भारतनि प्राइम मिनिस्टारा क'क्राझाराव फैनानै दाखालि बावै बुंदों। बियो बेसेबांबा गिदिर खोथा, बे फिसा खोथा नङा रायजोफोर। दिनै मुलुगाव नायदो, बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन जेंनाया मा? हारिनि गेजेराव दाङाबाजि, हादोरनि गेजेराव दाङाबाजि, सानफ्रोमबो गावलायलायनाय, बमा बारुद बुथारलायनाय।
दिनै इन्डिया पाकिस्तान दिनै जोंनि खाथि खाला थानाय माखासे हादोरफ्राव बे जेंनाफ्रा जागासिनो दङ। दिनै आरबनि माखासे हादोरफ्रावबो जागासिनो दङ। गुबुन गुबुन मुलुगनि हादोरफ्राव बे दाङाबाजियाव सानफ्रोमबो बेसेबांबा बुरजा मानसि थैगासिनो दङ। मोनफ्रोमबो सेकेन्डआव सासे मानसिया दिनै बेबायदि दाङाबाजियाव थैगासिनो दङ। आरो दिनै मुलुगनि गिदिर गिदिर आफादफ्रा, हादोरनि गिदिर गिदिर आफादफ्रा, फसंथानफ्रा बेसेबांबा नारा नाथा नाजादों गोजोन लाबोनो थाखाय, हिंसा गैयै समाज दानो थाखाय, नाथाय नाजादोंब्लाबो दासिम मावफुंनो हायाखै। दा बेनिखायनो जोंनि जि बे गोरोबथा, जेराव हाग्रायाव दङमोन, गुबुन हादोराव दङमोन, जेलाव दङमोन, जाय गुबुन गुबुन जायगायाव दङमोन, सोरबा राजा लामायाव सोमावसारदोंमोन, बे गासैबो जे खौसे जानानै मोनसे गोरोबथा खालामनानै बर' हारिनि थाखाय माबा मोनसे लाबोनो हाबाय, बेखौ बयबो दिनै सोमोनांदों। बिनिखायनो बयबो बाख्नायदों। जोंनि नसुं सेरावनो नागाफोरनि सिजफायारा बेसेबांबा गोबाव जाबाय, दिनैसिमबो बिथांमोना मोनसे गोरोबथायाव फैनो हायाखै। जोंजों लोगोसे रायजो जाग्रा दिनै आलफाफ्रा सिजफायार खालामनाया बेसेबांबा गोबाव जाबाय, बिथांमोनाबो जेबो गरन्थ'आव फैनो हायाखै। नाथाय जोङो बर'फ्रा हारिनि गांनाय उखैनाय, हारिनि जेंनाखौ बुजिनानै, हारिनि थासारिखौ बुजिनानै नैबे मोनसे गोरोबथाखौ खालामनानै जों आरोबाव आगानसे दावगाबोनो हाबाय। बे जोंनि हारिनि थाखाय बेसेबांबा गिदिर बाथ्रा। बुंनो नागिरदों सोरबा सोरबाया बिटिआरआ जेबो नङा। दिनै बिटिआरआनो बेसेबा गिदिर खोथा। नोंथांमोना खोनादों नर्थ इस्टार्न रिजन मोनसे, ओनसोल मोनसे। दिल्लीयाव दङ एनसिआर, नेशनेल केपिटेल रिजन। नर्थ इस्टार्नआ मोनसे रिजन होननानै बुंदों। मोनस्नि रायजोखौ लानानै मोनसे रिजन। आरो जोंनियाव दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, जों हारसिङैनो मोनसे रिजन। बेयो बेसेबांबा गोजौ। दिनै सोरबाया गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बेखौ नंखाय होननानै बुंनो सानदों। नाथाय दिनै मुलुगनि गोरों गोरों मानसिफ्रा, जोंनि हादोरनि गिदिर गिदिर मानसिफ्रा, सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्रा जोंनो फनाव रायलायहरदों, जोंनि वाट्सएपफ्राव रायलायहरदों, इमेलाव बुंहरदों जे नोंथांमोना एबार सरकारखौ जेरैखि जाया बमब्रायनो हाबाय, रायजो होआ होननानै नोंथांमोननो मोनसे रिजन होनो गोनां जाबाय। बियो बेसेबांबा गिदिर खोथा। दा जों गोसो बायदियै जोंनि सिमाखौ गुवार खालामनो हायो। जेब्लानो सानो एब्लानो लासै लासै जोङो सानजाहा नारोना, साहा नारोना, खोलाहा नारोना, सोनाबहा नारो, जोंनि बायदियै जोङो मिशनखौ लाबाय थानो हागोन। जोङो बिनि दरजाखौ खेंबाय। थांनाय गोलाव समाव बिटिसि जाखांनायनि उनाव नोंथांमोना नुदों जोंनि सुबुं अनजिमाया खम होननानै रायजो मोननाङा, बिसोरनि जि गोहो मोनदों बेखौ दानबावनांगौ होननानै माखासेया सोमावसारगासिनो दङ। बेबायदि समाव दिनै गामि सोसननाय आरो गामि दानख'नायनि गेजेरजों जोंनि सुबुं अनजिमाखौ जेरैबायदि नांगौ एरैबायदि खालामना लानायनि मोनसे खाबु जोंनि आखायाव फैदों। जोङो बेखौनो नायदों। गाबोन माखासे जोंनि नङै मानसिफोरनि गामिफोरखौ दानना हरनो हायोबा आरो जोंनि मानसिफोरनि गामिफोरखौ सोनानै लानो हायोबा, जोंनि सुबुं अनजिमाया 60-70 जौखोन्दो खालामनो हायोब्ला, माखासे खायदा बाहायनानै जोंनि इयुन जोलैया जेला राजा लामायाव गसंनानै बुंगोन नैबेखौ जोंनो हगारना होदो। जायफ्रा दिनै बुंदों नोंसोरनि अनजिमाया खम, नोंसोर मोना, बै समाव बिसोरो जोंनि लामाखौ हगारनानै होनांगोन। लादो नोंसोर होननानै बे लामाखौसो। बा बे गोरोबथा खालामाबा बिनि अनगायै गुबुन लामा गैया रायजोफोर। बे गोरोबथानि गेजेरजोंसो। बे गोरोबथाया बेसेबांबा गिदिर गोरोबथा। बे गोरोबथानि गेजेरजों दिनै हाग्रानिफ्राय, गुबुन हादोरनिफ्राय जोंनि जोहोलावफ्रा न'आव फैनो हानाय खाबु मोनबाय। जोंनि जोहोलावफ्रा जेलनिफ्राय लासै लासै गसिगोन, बिनि थाखाय मोनसे खाबु मोनबाय बेवहाय। दिनै गावथारजाहां, गाबोन गावथारजाहां हाग्रायाव जोंनि सेंग्राफ्रा दङमोन, बिसोरो जिउखौ लानानै न'आव फैनो हाबाय। गावनि बिमा, बिब', बिनानाव, फंबायफोरजों दिनै रोजो रोमो संसार जानायनि लामाया फैबाय। दिनै जोंनि न'खराव, जोंनि गामियाव 30 बोसोरनिफ्राय फुंनि मोनानि पुलिस मिलिटारिया जोंनि ओंखाम जानाय, दै लोंनाय खहाबा जोंनि नसुं सेर सेर बेरायबाय थायोमोन। जोंनि टेलिफनाव रायलायनो हाया। हर जाबा लामानिफ्राय मटर साइकेल सालायना फैयोबा सेंग्राफोरखौ, लाइमोनफोरखौ टर्चार खालामो। नाथाय बे गोरोबथानि उनाव 24 घन्टा जोङो बेरायनो हागोन। जोंखौ रावबो आसि थुनानै बुंनो हानाय नङा नों उग्रपन्थी होननानै। बे माबायदि मोजां गोरोबथा जायाखै जानो हागौ रायजोफोर। दिनै जोंनि न'खरावनो जोङो गिलुं गिलुं थानो गोनां जायोमोन। दिनै जोङो भिक्षाफोर दानानै 24 घन्टा जों खामानि मावनो हासिगोन। जोंनि गोसो बायदियै जोङो बेरायनो हासिगोन, आलासि जानो हासिगोन, सासेया सासेखौ खौरां लानो हासिगोन। बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खोथा। बेजों लोगोसे
BSc BTC आव थाबोनाय बाहेरनि जि बर'फोर बिथांमोनाबो दिनै मोनसे काउन्सिल मोननो हानाय गोहो फैबाय। बेजों बिथांमोना रांखान्थि समाजखान्थि हारिमु राव थुनलाइ जौगानायनि हाबा मावनो हासिगोन। बे गोरोबथानि गेजेरजोंनो अल इन्डियायाव थानाय जेसेबां बर'फोर बिसोरनि राव थुनलाइ हारिमुनि रिसार्च खालामनो हानाय, स्टाडि खालामनो हानाय, गभर्नमेन्टनो माखासे रिकमेन्डेसन होनो हानाय, बेंगलाव नैखौ मावनांगो, बेंगलराव नैखौ मावनांगो, त्रिपुरायाव नैखौ मावनांगो, गभर्नमेन्टनो बुंनो हानायनि गोहो मोनबाय जोंहा। बे गोरोबथानि गेजेरजोंनो टफि गोजाफोरखौ एसे एनैबाबो जोङो ओरै खालामनो हानायनि लामा मोनबाय। थांनाय समाव टफि गोजाफ्रा जोंखौ दादागिरि खालामबोदों। BTC आव बे गैयामोन। नाथाय दायो जोङो सोरबा मोजांबा नों था, गाज्रिबा नों थां होननानै बुंनो हानायनि गोहोखौ नैबे गोरोबथायाव मोनबाय। जोंनि DC सिभिल SDOफ्रा जोंनि बायदियै सोलिनांसिगोन, जोंनि खामानिखौ मावना होनांसिगोन। सिगां सोरबा DCआ जोंनि खामानिखौ जों बुंनाय बायदि मावाखैमोन, नाथाय दिनै बे गोरोबथानि गेजेरजों DCखौ सामलायनो हानायनि गोहोखौ जों मोनबाय। बिथांमोना जोंनि बायदि खामानि मावनांसिगोन। माखासे खामानियाव जोंनि बायदियैनो बिथांमोना थांनाय फैनाय मावनाय दांनाय गासैखौबो नायनांसिगोन। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि दङ, मैया जानाय ना दाख्लै जानाय बेजों खोथा गैया। 27 जानुवारिनि सिगाङाव गायसननाय जेसेबां फरायसालि दङ बे गासैबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै लिरनानै लानानै फैबाय खनसेयावनो फोजोबनो थाखाय। BTCनि BTRनिल' नङा, BTRनि बाहेरनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राबो कलेजफ्राबो बेवहाय माने प्रभिन्सियेलाइज जानांगौ, लेक्सारार मोननांगौ, बे खोथाफोरखौ लिरनानै लाबोनाय जाबाय। बेजोंनो दिनै जोङो माखासे आरोबाव बर'नि राव थुनलाइनि बाथ्राफोरखौबो फिनिशिङाव लाबोनो हाबाय। रांखावरिनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टनि आथिं सानफ्रोमबो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव सोनारनो गोनां जायोमोन। नाथाय नैबे गोरोबथानि उनाव जोङो मिरुनिफ्राय थोंजोङै राङारि अनसुंथाइ मददफोरखौ मोननायनि लामाया गेंबाय। बियो हयथ' मास मोनसे मोननै जागोन एमेन्डमेन्ट जानायाव, बिनि उनावनो बे लामाया जोंहा गेंबाय। दिनै जि फसंथानफोरखौ गोदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोना बिबोदोंमोन, जोंनि आफादफ्रा बिबोदोंमोन 30 बोसोर सिगाङाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि नांगौ होननानै। सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ लांबाय सिलचराव, सेन्ट्रेल इउनिभारसिटि लांबाय तेजपुराव। नाथाय जोङो खेबसेयावनो गंब्रै इउनिभारसिटि बिनानै लाबोबाय, गंसे गंनै नङा, गंब्रै। मेडिकेल कलेज जोङो बिबाय थादोंमोन, मोनाखै। खेबसेयावनो जोंनो मोननै होनो गोनां जाबाय। मोनसेया चिराङाव नर्थ इस्ट रिजनेल जि मोनसे मेडिकेल साइन्सनि इनस्टिट्यूट जोङो बेखौ बेवहाय बिनानै लाबोनो हानाय, आरो तामुलपुराव मोनसे मेडिकेल कलेज आरो केन्सार हस्पिटाल बिनानै लाबोनो हाबाय। जोङो हस्पिटालल' गायसनबा जानाय नङा। दिनै जोंनि मानसिफ्रा गोबां केन्सार बेरामाव गोग्लैदों, जायफोरा फैसा गैया भेलराव थांनो, बेंगलराव थांनो। दिनै जोंनि जायगायावबो बिनि सुबिदाखौ नांगौ, जोङो बेखौ खाबु लानो हादों। माखासे रेल कच फेक्टरि जोङो मोननो हाबाय, जेराव जोंनि हाजार हाजार मानसिया खामानि मावनानै जानो हागोन। बे माखासे खामानिया खनसेयावनो जाफुंबाय मानगोनां रायजोफोर। दा बेनिखायनो सोरबा बुंनाय बायदि बेवहाय जेबो गैया बिदि नङा। दिनै सालबारियाबो बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे जारिमिनारि रल लाबोदों। बै समाव माखासे मुंफोरखौ मख'नाय जादोंमोन, नैबे फसंथानखौ नैयावहो, नैबे फसंथानखौ नैयावहो। नाथाय जोबनाय फारसे माखासे जायगा मख'नाया बेवहाय थालांदों। दा नंखायनो जेफोर जायगा मख'यै मोजां मोजां फसंथान दङ, बिनिनो मोजां फसंथानफोरखौ दिनै सालबारियावबो जोङो गायसननांगोन। बे सेन्ट्रेल जा, बेयो स्टेट जा, मानोना जोंनि ओनसोला जौगालांनांगोन रायजोफोर। दा नंखायनो बेवहाय गासैबो दङ, गैया होननाय जेबो गैया। गुबुन हारिफ्रा जोंखौ बुंबाय थायोमोन, नोंसोरनि गावनिल' सानग्रा, गावनिल' सानग्रा, गावनिल' सानग्रा। ओंखायनो नैबे गोरोबथायाव बिथांमोननि थाखायबो जों माबा माबि बिनानै लाबोदों, बिथांमोनाबो गोजोनथोंसै। मानोना इयुननि लामा हान्थिनायाव बिथांमोननि बिश्वासखौ जोङो देरहानो हानांगोन, बिथांमोनजों गोरोबनानै जोङो खामानि मावनो हानांगोन। अब्लासो जोंनि इयुननि लामा हान्थिनाया सु गैयै जागोन, अर गैयै जागोन, जोङो गोजोनजों जोङो दावगालांनो हागोन। दा नंखायनो रायजोफोर, जोंहा दिनै बेसेबांबा गोब्राब नाजानायजों मोनसेनि उनाव मोनसे मोनबोदों, आरो दिनै बेवहाय नेगेटिभ उल्थां फाल्थां साननायनि जेबो लामा गैया रायजोफोर। दिनै सोरबा लिडारफ्रा, राजखान्थिगिरिफ्रा जोंखौ बुंदों फानबाय बायबाय, बिखौ गोजौआव मुजुयोबा गावनि खर'आव गोग्लैयो होननाय बायदि जायो। नोंबो सिगां फानदोंमोन नामा? नोंबो सिगां सोरजोंबा बायजादोंमोन नामा? जोङो नोंखौ आसि थुनो नागिराखै। जांख्रिथायनि जारिमिनाव जोंबो दिनै नुनो मोनबाय, राजा लामायाव, रेल लामायाव 12 घन्टा उखै जानानै जेला थायो, सानबा गाहाम जों जेला हांगार स्ट्राइक खालामो, जोंनि लोगोफ्रा उनथिं नायहरनो हाया जादोंमोन, गाबदोंमोन।
जोंनि एनडिपि प्रग्रेसिभनि लिडार दङ सानबा गाहाम थादों उखैजानानै जों क'क्राझाराव सासेया सासेनि मेगनखौ नायोबा मोदै ओंखारो मानोना बर' मानसिफ्रा ओंखाम उखैजानानै थानो हाया माने थेवबो सानबा 6 दिन हांगार स्ट्राइक खालामनानै गभर्नमेन्टआ जोंखौ लिंहरनो गोनां जादोंमोन जों रायलायदोंमोन सोमावसारनाया गोब्राब सोमावसारखांनानै जेला टेबोलाव अफिसारफोरजों नांलायो बे आरो गोब्राबाव लोङा जाया नांलायनाया बेसेबांबा गोब्राब आरो आंथ' बिराद रागा जोंनो मोजां मोना मानसिया सोरखौबा रागा जोंनो हाया नाथाय हारिनि बाथ्रा बुङोबा बोरैबा सिंनिफ्राय एसे गुदुं जाबोयो जि नांलायनांगोन नांलायनो हानाय जायो जोङो थांनाय समाव बोसोरथामनिफ्रायनो बेफोर गोख्रों जादों रायजोफोर हारिया जौगानांगोन गेरेमसा हारि जानांगोन मुलुगाव बर'फ्रा मोनसे जौगासार हारि जानांगोन आरो गोहोगोरा माखासे हान्जाफोरजों जुजिनानै थांना थाबोबाय आसामनि बे जि सुक्ति जाबाय 1985 मायथाइयाव दिनैसिम आसाम सुक्तिया गासैबो मोगथाङाव महर मोनाखै नाथाय बे 35 बोसोराव बर'फ्रा मोनथाम सुक्ति खालामबावनो हाबाय बर'फोरनि आखलखौ साननायखौ नुनानै बयबो सोमोनांदों रावखौबो नेना थाया बर'फ्रा ओंखायनो नेना थानायनि सम गैया नों मोजां खामानि मावफै नों मावनो हायाखै नों साइड जा मावनो हानाय मानसिखौ लानानै फैगोन जोङो आरो बिनिखायनो दिनै सोरबाया MCLA दारायगोन मा दारायगोन बेखौ जोङो नायनांगोन बियो लेखा गोरों नंगौना नङा साननाय हनाया मोजां नंगौना नङा हानजाया मा दोलोआ मा बेजों नङा साननाय हनाया जाय मोजां खामानि मावनो हानाय जायहा गोहो दङ बेखौनो लाबोनानै जोङो चान्स होनांगोन खाबु होनांगोन खामानि मावनो हानाय जानांगोन जोंबो एसे भाइब्रेन्ट जानांसिगोन आमखाया बुंनाय थुमखाया बुंनाय बेफोर खोथाजोंल' जानाय नङा पेपाराव मा फैदों टिभियाव मा फैदों खौरां बिलाइयाव मा फैदों मुलुगा बबे लामाजों दावगालांदों बेखौ एसे नोजोर होनांगोन रायजोफोर जोंहा दिनै सम गैया मालाय हारिफ्रा बेसेबांबा जौगालांबाय जोंनि सोलोंथाइया गोग्लैसोबाय जोंनि रांखान्थिया गोग्लैसोबाय जोंनि ओनसोलफ्रा जायगाफ्रा गामिफ्रा दिनै गोग्लैसोनाय बायदि जानानै थाबाय बेखौ जों थाबैनो दाफामफिननांगोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन ओंखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों जायफोरा स्कुल कलेज इउनिभारसिटियाव दङ गोसो होनानै फराय आरो माबा नङा माबा मोनसे राहा लामा बरननो नाजा गावनि जिउआव आरो जायफोर फरायनो गारबाय एक सेकेन्डबो जनानै थानो नाङा माबा नङा माबा खामानि माव खामानि मावबासो हारिया जौगागोन खामानि मावाबा हारिया जौगानाय नङा दिनै जोंनि गेजेराव गेलेनायाव गोग्लैसोनाय गैया गेलेनायाव जोंनो सिगां हारिमुआव जोंनो सिगां गासैबो खामानिया जोंनो सिगां बेसेबांबा दुं दुं हाव हाव गाज्रि थासारियावबो भारतनि मोजां मोजां इउनिभारसिटिफ्राव सासे नङा सासे बर' गथ'आ फरायनो थाङोना गाबोन जिउआ थाङो मिथिया हाग्रा बंग्रा बेरायनानै बायदिसिना खस्थ' खालामनानै खामानि मावनानै दिनै बेसिम सफैबाय अबंलावरिनि अननायाव बिथांमोननि जिउआ थाङाखिसै हारिनि अननायाव दिनै बिथांमोना थांनानै थानो हाबाय बोर सारस्रिनायाव आङो बिथांमोनखौ खावलायगोन गाबोन समफोर गामियाव थांनायनि उनाव बै जेरै रेजिमेन्ट हिसाबै खामानि मावदोंमोन जौ लोङाखैमोन गाज्रि खामानि मावाखैमोन न'आव थांनायनि गामियाव थांनायनि उनावबो गामिनि मानसिफोरखौ लानानै जाहाथे गोख्रों मोनसे समाज दानायाव बाहागो लायो आरो बिथांमोननि जानानै आं रायजो राजानियावबो निमाहा बिगोन सोरखौबा हयथ' रागा जोंफ्लांबाय थाखा फैसा बिनानै सोरखौबा मालाबा माबा मोनसे बुंलांबाय नोंथांमोनाबो निमाहा होनांगोन आरो बजबनानै लानानै जों मोजां मोनसे समाज दानायनि हाबाफारि रनसायनांगोन दा बेनिखायनो रायजोफोर बेवहाय खुनु कमप्रमाइज खालामनायनि खोथा गैया बड'लेण्डआ जोंनि गोरबोआवसो थायो सोरबाया बुंनाय बायदि बड'लेण्डआ ओरै जाबाय होननाय खोथा नङा बड'लेण्ड होननाय सोदोबा बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोथार सोदोब जायनि थाखाय BSC मोन बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BTC मोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दायो BTR जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे बड'लेण्ड होननाय सोदोबा जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर मालायाबो बेखौ खिन्थु दिनै बजबबाय मालायाबो दिनै बेखौ सन्मान होनो सोलोंबाय मानोना बड'लेण्ड बिग्राफ्रा जे हिंसा खालामग्रा नङा गोजोन नागिरग्रा नैबे गोरोबथाजों फोरमान जाबाय दिनै बयबो बेखौ बुजिनो हाबाय ओंखायनो जोंहाबो बड'लेण्ड सोदोबखौ भारतआवनो था BTRआवनो था अख्राङाव था जेराव था साफ्रोमबो फिसाया खिन्थु बर' फिसाया बिखायाव सोना लानांगोन मानोना बर' हारिया थांगोन बेजोंसो बड'लेण्ड होननाय लोगो लोगो जों खौसे जायो थांना थानायनि गोहो मोनो जांख्रिखांनायनि गोहो मोनो सुथुरजों जुजिनो गोहो मोनो गासिबो खामानि मावनो जोङो गोहो मोनो बे बड'लेण्ड सोदोबजों ओंखायनो रायजोफोर सोरबा राजखान्थि खालाम बेफार फालांगि खालाम जियानो खालाम बे बड'लेण्ड सोदोबखौ जाहाथे साफ्रोमबो बर' फिसाया बिखायाव सोनानै लायो आं बेखौ खावलायगोन सोमावसारनाया
दिनै राजा लामा रेल लामानि सोमावसारनाया जोबथ'बाय साननैसोनि थाखाय नाथाय हारि दानायनि सोमावसारनाया खिन्थु जोबाखै बे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाखियो आरो सोरबा लिडारफ्रा गावनि राजखान्थिनि थाखाय उल्थां फाल्थां बुंनायफोरखौ खोमा होनांगौ जेबो गैया जोंहा गावनि खामानिखौ गाव मावनांगोन बेखौसो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय जोबथारनायाव फिन खेबसेबाव बे गोलाव सम सोमावसारनायाव गासैबो बिथिंनिफ्राय गोसो गोरबोजों थाखा फैसाजों सम होनानै मदद खालामबोनाय सालबारि ओनसोलनि जोंहा सानसुमैफोर जोंनि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर प्रफेसारफोर फोरोंगिरिफोर गामि दैदेनगिरिफोर रायजो राजाफोर बयनिसिमबो आं खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आं बारग' आफादगिरि जाबाय थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो सोमावसारगिरिफोरनि जानानै नोंथांमोननो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।